गिलु-बालु जाथाय नोंथांमोनाबो नुयोब्ला सोमोनांगोन। हा गिसिखानायनि जाउनाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो गोबां मानसिफोर गोमानानै दं। जाथाया मिथिंगायारि नङा, नाथाय सुबुं बानायनाय हा गिसिखानायसो। मानोना केरेलायाव थानाय वान्डानि मोनसे टानेल प्रजेक्टनि खामानि मावबाय थानायनि हाफोरासो गोबां अखा हाबाय थानायजों हा गिसिखानाय जाथाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव सा 7 सुबुंफ्रा हा सिङाव फबसिनजाना दं होनना मिथिनो मोन्दों। मुंदांखा खाथियाव जानाय बे जाथाया 2024 मायथाइनि दुखुनांथाव हा गिसिखानाय जाथायाव 300निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जानायखौ गोसोखांहोफिनदों। केरेलानि वेन्डानि गामिनि सेराव थानाय गंसे टानेल बानायफुनाय जायगायाव हा गिसिखानाय जाथाय जानायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। माखासे सुबुंफ्रा जखम जादों आरो सा 7 खामानि मावग्राफ्रा दासिमबो गोमानानै दं। जाय जाथाया वान्डायाव सानफ्रोमबो अखा हानायनि गेजेराव जादों। बे जाथाया मीनाक्षी दालांनि सेराव जमुर टानेल खामानियाव सोलिफुबाय थानायाव जादों। टानेलनि खामानियाव इन्जिनियार आरो रैखाथि बिबान गोनांफोरा दङमोन। बिसोरखौ दा मेपाडी विम्स हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं। बे जाथाया मिथिंगायारि नङा, नाथाय सुबुं बानायनाय हा गिसिखानायसो, नाथाय नेचारेल लेन्डस्लाइडनिफ्रायबो गिख्रंथावसिन जानायखौ नुनो मोन्दों। बे ओनसोलाव थांनाय 24 घन्टानि मादाव 265 मिलिमिटार अखा हानाय रेकर्ड खालामदों। बे हाप्तानि सिगाङाव वेन्डानि थाखाय गोबां अखा हानायनि सांग्रांथि रेड एलार्ट खालामनाय जादोंमोन। बे अखा हानायनि जाउनावनो गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जानायखौ नुनो मोन्दों। ഇവിടെ മൊത്തം പൊട്ടിയിട്ടുണ്ടോ? മീനാക്ഷിന്റെ ഇപ്പുറത്ത് ആരും വരല്ലേ, അങ്ങോട്ടുള്ളവരൊക്കെ ശ്രദ്ധിച്ചോ? ഈ മീനാക്ഷിന്റെ അവിടെ നല്ല പൊട്ടി മൊത്തത്തിൽ വന്നിക്കണേ. ആൾക്കാർ അവിടെ വണ്ടിയിലുണ്ട്.